हादरनां थाखोनि सासे रेसलिं गेलेगिरिया हाजिरा मावनानै जिउ खुंनो गोनां जादों। चिरांनि बिजनी बर' लावगाव बालाबारि गामिनि हादोरनां थाखोनि सासे राफोद रेसलिं गेलेगिरि दा ग्रेट खालिजों सोलोंथाइ लानाय दा ग्रेट खालिजों बाखनायजाग्रा राजु गयारी मुंनि सासे गेलेगिरिया रांखान्थियारि जेंनानि थाखाय गेलेनाय आयदाखौ दोनथ'नानै दिन हाजिरा मावनानै जिउ खुंनो गोनां जानानै दङ। राजु गयारीनि आंगो बिफा थानेश्वर गयारीया फिसाज्लानि गेलेनो आद्रा जानानै थानायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गोनाङा जादों मा थाखा फैसानि थाखाय नांगौखौ हरनो हायाखै। बे नांगौ हरनो हायैयावनो बे दिनै गोदाव सोराव जानानै दङ। बेसिकखौ खुनुरुखुम कर्सखौ फोजोबबाय। बेसिक कर्सखौ फोजोबनायनि लोगो लोगो बे आपग्रेड कर्सआव गेलेनो आगान सुरबायमोन। बे गेलेनो आगान सुरनायावनो बेहा थाखा फैसा गैयिनि थाखाय गिदिर खेलायाव आगान होनो हायाखै। बे आगान होनायाव आंनियाव बहुतखिनि आफसोस खालामदोंमोन। बाबा फैसा एसे बुथुमनानै आंनो हरदो, आं एसे खेलाखौ फुरा खालामसै होननानै बे बिबाय बायनायाव आं दिनैसिम फिसानो थाखाफोरखौ थाइसे गरसे दिहुननो हायाखै। बे हायैयावनो बे फिसा राजुआ दिनै गुवाहाटियाव बिमाइनाव थाहैदों। बिमाइनाव थाहैनानै मा खोनानो मोन्दों माने आरो हाजिरा मावनानैसो थाखा फैसा बुथुमगोन होननानै बेबायदि लामा लाहैदों आरो बे दिनैसिम मावगासिनो दंहैयो। बे मावनायाव इसेबां थाखाखौ हाजिरा मावनानै बहा हानो बे मालाय। दाख्लै आंनियावबो आरो फन हरबावदोंमोन, दे बाबा फैसाखौ बुथुमदो, फैसा बुथुमनो हायाबाबो हाखौ फानदो होननानै। दिनै हा फानबाय। हा फाननानैबाबो आं हा एसेखौ फाननानै आं बहा थानो। बेनिखायनो बाबाखौ बुंदों, नै नों हाजिरा मावनानै जा मोनो बुथुमदो, नों आमाइमोनहाबो एसे सहाय खालामनो हागोन खोमा होननानै। दा बिसोरबो बिनो, न'खराबो बिनो। बे न'खर उसुबिदायाव बिसोर मालाय गावनि भागिनाखौ बहा हानो। गावस्राबो फरियाला बहुद बुरजा दं। दा बेनिखायनो आंबो दा हरनो हायैयाव आंबो गोसोआव बहुद आफसुस जानानै दङ। दा गथ'आ जुदि गेलेनो फुरा खालामनो मोनोमोनब्ला गोसोआ गावनोबो सान्थि जागौमोन। दा देशनि थाखाय एसे मोजां जागौमोन होननानै आंबो आर'ज गाबदोंमोन। नाथाय रावनिफ्रायबो सहाय मोनैनि थाखाय दिनै गथ'आ हाजिरा मावहैनांगौ गोनां जाना फैदों। दे बेवहाय हाजिरा मावबालाय बहा एसेबां थाखाखौ हानो। आंनिफ्राय जा दंमोन बेखौ दैखांहरबायानो। आरो बिनि गेजेराव जोंहा बिथांमोन प्रथमाव हरदोंमोन जा खाम्बाल सारनाबो, चन्दन सारनाबो आरो शिब सार, हाग्रामा महिलारि सारनाबो बेखौ बहुदखिनि जथेस्थ' सहाय खालामदोंमोन। दा दिनै सहाय खालामनायाव बे बेसिक ट्रेनिंखौ फुरा खालामनो हादों आरो। बे बेसिक ट्रेनिं फुरा खालामनायाव दा फैगौ माने नै माबा फैबाय, इलेक्सन फैबाय। बे इलेक्सनाव थानायानो थानाय थाखा फैसानि उसुबिदायाव दिनैसिम बे कर्सखौ लानो हायाखै। गेलेदोंमोन हय जथेस्थ' गिदिर खेलायाव थांबायमोन बियो। थाखा फैसा जमा होनांगौनो 3 लाख ना बेसेबा थाखा होनांगौ। दा बे लाख थाखा होनो हायैयावनो दा एसे गोदाव सोराव जानानै दं गथ'आ। दासिमबोथ' गेलेनो गोसो? दा गेलेनो गोसो माने बे गेलेनो गोसोनि थाखायनो गावनो हाजिरा मावबायनानै थाखा बुथुमनानै गेलेनो एखे आफसुस जाना दंथारो आरो। दा दिनै थांफिनगोन, दिनै सुबिदा मोनबा दानो थांफिनगोन होननानै गावनि गोसोआव दिनैसिम दङ। दा आंनियाव आर'ज गाबबाय थायो, बाबा थाखा जगार जादों जायाखै। आं मालाय बहा हानो। आंबोथ' कृसक मानसि, गरिबनि न'खराव जेबो गैया। दंमोन गेजेराव, दा मा खालामबावनो। बिसोरनि थाखायनो थाखा फैसायाबो बहुतखिनि होनांगौ जानानै फैबाय। आरो जानांगौबो न'आवबो, बिसि फिसाबो फोथांनांगौ बे एसेजोंनो। दा बे हायै गेजेरावनो दा गथ'आ गोदाव सोराव जाना दङ।